Welcome to Gwrbw Valley. जा साइज नुदों लाइटखौ ओरैजाय गोलाव गोलाव जाजोबबाय Welcome to Gwrbw Valley. Dinini first time aboni onneaव फैबाय दिनै मोनदों first time खा दिनैनो 5 star नंगौना मिथिया खिन्थु बहुत गिदिर हटेल आरोना luxury hotel guys luxury तो एसे बेरायनोसै लोगोफोर क'क्राझारनि समनिसे luxury बेनो आरोना जोंनिया रिंकि आब' आं फैदों ओमफ्राय सायाव दङ जोंनि MJ एनिथिं नायदो नै what a luxury guys तो फैनोसै नायनोसै सिङाव मा दङ जाग्रा जिनिस दङ golden spoon ओमफ्राय नै नैबेनो जाबाय लोगोफोर टप फ्ल'र आरोना ओमफ्राय नै नायदो हटेल गाइस दोङो जोंनिया सोरलै बे नैबे बस MJ भाई हेलो इउटुबार मिटआप जोंनिया दिनै जोंनिया MJ जों आब'जों जोंनिया आंखौ जाहैनोसैनो नायनोसै मा जाहैयो लोगोफोर नैबे जाबाय Gwrbw Valleyनि भिउ ओमफ्राय नै जा खिथिनोसै आं लोगोफोर क'क्राझारनि नाइट भिउ आरोना नै guys this is क'क्राझार का नाइट भिउ बै जादों स्टार बैंक नैबे जा Gwrbw Valley बै जादों जोंनि रुम ओमफ्राय नै this is guys लोगोफोर नैबेनि जाबाय Gwrbw Valley हटेल तो फार्स्ट टाइम आरोना ओमफ्राय बेयाव माने स्टार्टिंआनो नोंथांमोना हर थानोबा 5000 निफ्राय स्टार्टिं जायो दै ओमफ्राय 1000 20,000 30,000 बो जानो हानाय आरोना आं मोजां मिथिया तो नै गाइस नायदो ओरैबायदि लाक्जारि तो नियाव नोंथांमोना जनानै बरियाके रेस्ट लानो हायो आरोना नै जादों जोंनिया नै मडेल लोगोफोर दाय जों नै जाखांबाय आरोना आब'जों आंजों ओमफ्राय नै जोंनिया बेदाफ्रा खतम 500 थाखानि खालि जाखायो नै माने जों साहा लोंखाना फैबाय आरोना तो थैंक यू सो मच आब' सना आंनिया खर' मानदों ओमफ्राय नै जोंनि MJ भाइ दङ इदि तो लोगोफोर आं दिनै देखायबाय आरोना माने Gwrbw Valleyआव बोरै माने सिङाव बोरै आरोना तो जाय जाय नुवाखै लोगोफोर तो जाय जाय नुदों बिसोरनि थाखायथ' जेबो नंला तो जाय जाय नुवाखै तो बिसोरनि थाखायसो देखायबाय आरोना नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसै तो आजके लिए बाय बाय तो मिलते हैं नेक्स्ट वीडियो में